edisio tipra mata phaimani yago no kombuksa phana jesusi edisi hapani bukhakti kamya amcheni buri runa rikne kangsane rikhitung bagoi tongo tini jirania buka hache question kamya thangai khutung ribuka tipra mothani bukhati pandaw naro akhara amai manjaga we general chairman rajit devma je devna khabe kobuna khutung bawa pandaw kok naro thangai we general chairman ranjit devma saka hache hapang edisio rang phayani bagai samung khlaime phaine bisiro khutar budget khlaike hunke joto buri rokna rikne kangsa risa kangsa khutong bagtani bagai chaitongnai buri rok bahai saksak yakno bachai man borokno chupana bagai edisi hapang borokno tatno kare phatar hasini ritajna mesin pai rifainai saruno kobama rikna risa tagoi manan omhai khlaika hingke buri rok achimung lama phaisi manan hase hapang edisi rang hayani bagai edisio police jinja tulangna tulangami edisio jote achuthai bukcha tongo 9000 hairo haste hapang rang hokang hunke achuthai bukcha tongmarona kisare supung jagai mangkhamo achuthai bukcha supungka hunke tiplasa sikra kisare bekar khatka jakamo hunsaka pandawo जों नरमियाखौ खोथोंनानै थांनाय दङ अखोथों नंनि खा बुंला खिनै आं मानसुखौ तामनि हिंखाखाय जों बयनि नक गोसामो फाइ हा फाइमानि अ नक गोसामो जे मान फाइमानि अमनसे दाबुन नरनो जों मान खना कारन्थिनि सरकार फाइमानि जों बाजेट खालामनायखौ बाजेट निमो सेमानि बाजेट निखोसामोसे जों नरनो रितंगो एडमिनिस्ट्रेशननि टाइमो 6 কোটি 6.5 কোটি नि खोथों पाइमानि अधेक नबर रां चाइ पैसा 2.5 কোটি मतन पाइका ओंखाय आबनो जोंतामो खलाइका इनक्वायरि रिखा इनक्वायरि रिउइ दाति दातिखाय बागनानि बागै जों दाति दातिखाय बागनानि बागै जों चाइतोग्लायै जों ताबो जिनि सारा तिरफ्रावो जत जागावनो जत आमचायानो जत विलेजन बागनानि बागै जों खायलायजाबो चिनि वेस्ट जुनारनि बिसिंग साब जुनार खुमुलुं साब जुनारनि आन्दाराव नं बागै दाबो जों थाङै दङ जततो रिनानि मुसुमाने जों रिमालिया खालि चिनि बाजेट कतार फायकाखाय जों नरम रिनाय जतनो गोरै गोनां जों अरो ताकलाय जेता गभर्नमेंट नि एस पर गभर्नमेंट नि जेता रूल्स तमने जे जुतो बीपीएल अनो सिमसिरि दिनि साखलाय जा तमने हाइपाना आबनो जों नरै जतनो न बाहायकाय अ किसानो न बाहायकाय बागि रिमान जोंगाबनो चाइतोखा चिनि विलेज कमिटि नि चेयरमेन चिनि सब जुनार नि चेयरमेन रो जुनार चेयरमेन रो जों जतनो वानसु लायैनो जों अबनो नरनो बाखा आबोनि बागैनो आं साननानै नायो जे जों बसकांनि बिसिबो बाजेट कताल फायका हिंगाखाय जों नरमनो अन्तत रिगनाय बायदिसानि रां जाते रिगनाय बायदिसानि खोथों जाते रिमाननि बागै जों मोसोखाय बाजेट रमनाय बेखाय अमनि बिसिंबो जों आबोनि बागैनो ताकरो बुखरो नरका वानदि चिनि जे ग्रेबि जों खालि बाजेट गोदावलखाय नरनो जों गोबां रिनानि बागै जों चाइतोंनाय बेखायनो खायसे कखुंखा चिनि एडिसि हापां आसुमानि बिसि बालबियाखौ जों तालबुरिसे कासुबियाखौ आबोनि बिसिंनो चिनि एडिसि गभर्नमेंट विशेष करे इंडस्ट्री डिपार्टमेंट चिनि बुरिरंनि आर्जिनानि बागै जों वानसुका बुरिरं कामियाम सायाव आहाय बेकार क्लाय तंलाय जावो बेखाय आबोनि बागै आगिवो ओ काटनि तार दिवै जों बेखाय ताबो वा खिमानाखै बकु किलो खिक्लाय आचास खायो अमथि व्यवस्था खायतेबो माने बिनि ताबो पुजि फ्राय कुटी आहाय रखंगो बिनि वा फालकाय ताबुनो बा सावसार आं 35 लाख रमानाना वा जतनो फालबाय देखाय बेखाय अबनो जों आसिकसा गोबां वा ग्रियावै जों जुदि आजिनानि बागै जों सातटा इ ड्रग बाय किसे मिसे इ थामताय रखनो जों जुदि थुमुयाखै जुदि वागनो तंनानि मतन खायदि मा थाखाय बुंगो बेखाय बसावो नोंगो वागनो तामनो चारिया सेक्टरिखाय सामानि बसावसा आं बुनाक चारिया आं पेसि चारिया केतामो चारि सान नंगमानिखाय बसाव आं बुसि चारि उनसौ बुसि पाइ चारिखाय आंखाय 6 मास 110 केजि वाग मास उनको कासि चला वाग जेंगा माला कारिखाय 110 केजि 6 मास बेखाय सुतुरा आबुनि बागैनो बसावो जिनि ओ बुनाक चारिखाय आंखाय पेसि चारिखाय आइखौ रुखागो उनसौ
বুসিও আক্রান্ত গম বিভিন্ন জাতীয় দङ অবচারি জাতিনো ওয়াক কর একে সালো ওয়াইসা টুকুরি বিন ওয়াক খিমানো একদম পরিষ্কার খাইতে নিব একদম পরিষ্কার একদম কোনো খি আর সুরি দङ নগো বিনি বিহিগ ওই বুড়ি নাইবো তাবো খাইগো খাইবো বরক নখুং খুংসা আমতি খাইনো মোসাঙ্গै थांगा संसार बाय एका आबुनि बागैनो ताखरो बुखरो शुधु जों ताबो आजिनानि बागै नंनि तो चिनि तो तिब्रासान गोबां मा जागा दङ जाहाथे नरगो वाक मा खामरो बारिक मा थांगिया काय चाव अ संसार बाय बुया हाइके मोसांगै दंनानि बागै नरंगुदि तिनिया खानाले सालसाले नरगो मोसांनाय का आबुनि बागैनो ताखरो बुखरो आं सानानि नायो नरक बुतिके जारा बुरिरो विशेष करे जारा बुमा नरक जारा तंनाय रंना बयो नरक किसु किसु जागा थांनाय नायदि ताबो चिने एडिसि नि बो कायसा फान दङ आरो वाक चारा काहाम मानथगो बोसा काहाम मानथगो बतल जात मानथगो ने आं खोनावो आं दातिनो विजिट खालायनाय आबानि जुनालनि आन्दारो नखलायो बेखाय नर अमदिके आजिनारो खाय चेस्ट थायदि जों एडिसि गभर्नमेन्ट बो जों नरनो तिरक तिरक खाय जाहाथे काचिनि बर रंनो जों वाक रो बिवै बा नक टांगैया बै रिवै वाक ने नमति जोंबो चिनि परिवर्तन दंगो बेखाय आजिनानि जारा विशेष करा जारा नगो दंनाय चिनि बुरिरो नर आजै बतिखाय कोनानि बागै आं सावो आं खा खालायो नर वान सुगनाय नर आजिनानि लामानो नायथुकनाय गायताय आं तिनि कायसा कयनानि मुसुंगतेबो चिनि एडिसि गभर्नमेन्ट जों अ 4 मासो ए स्टेट गभर्नमेन्ट हयतो खपचा रां मायाखौ बाजेट तो सि बुनि कसाम बाजेट जों ताबुंगो रां जायखौ तंगन खायदों एकदम जों बुथा फाथैनि नगो तंगमानि आहाय आगिबो एडिसि गभर्नमेन्ट तंगन मेलारमार चालुगो और जारा तिफ्रासा मिनिस्टार एडिसि मिनिस्टार तने कोनो खायमिया जोंखाय ताबो खायना मुस मिनिस्टार एडिसि मिनिस्टार तने कोनो खायमिया जोंखाय ताबो खायना मुसुंगो जोंखाय जे रां पैसा करे खायमिया एडिसि 1200 साख्रि तलांनायनि जों पुलिस तलांनाय नायतोमोनि अब ताबो रां करिबाय 9000 पोस्ट वेकेन्ट दङ अ 9000 चाकरि तलांथिनि नों पय सानबो खरकसा खरंले 5 जनले मान खामो 5 जन बेकारले बांचि थांगामो किन्तु जों रां करिबाय इबे যারা তিনি তাত নিদিবাই কে অনেক বড় না তাই অনেক বড় না উড়ি রক্ষায় আপনি নষ্ট খামেটা একাই চিঙ্গা আপনা পরিবর্তন খালাই তাবুনি সিমি এডিসি গভর্নমেন্ট ওয়ান সুকা जों सेल्फ हेल्प ग्रुप बाहायके खावै जों बायरेनि मेसिन तुनो चिनि अ भारत बर्षनिया जों चाइनानि मेसिन तुबै सालचाबायनो गोबां मा तागै मानाय जाखायो जोंते मेसिन आसुग्रि रिनाय नमरो नक कांगै आपा मेसिन आसुग्रि रिनाय नर बुरि रक कांनाय अ रिगनाय रिसा तागमनि नर फानान रवान ननि नांगला अ रिगनाय रिसा जे ताग जगमनि गमनि अब जोंनो एडिसि गभर्नमेन्ट पाइतलांना एडिसि गभर्नमेन्ट पाइतलांना नरनो जों आपन चेग्रि रिनाय ताबो तिनि जे अ रिसार रिजागै दङ बरम रिवै जे रिगनाय ताबो चिनि जे तागनि रिगनाय तांगो अब जतन वानसा बारिव ताग जागो आने आंगो सिदाय मोहनपुरनि जगतपुर अ रिसार तागै रिगनाय तागै ताबो अब आगरतलानि एसटी कर्पोरेशन बा आगरतलानि गोबां मा जागावो ताबो खजागो अ रिगनायनो ताबो कामका कामियाम से मानदाय हिन्दी और निनि बुराका हिन्दी विभिन्न जागावो पाइकारि तुबि फालजागो कचिनि रिगनाय रिसा से चिंता गई मानिया फालि मानिया बुनि द फने बरक से ताबो तागै फाले बर राङा जि दङो का आबोनि बागैनो नरक जारा चिनि गरम गनां बुरि रक दंनाय नरकनो जों रां पैसानि आजिनानि किसा मिसाफोर आजिनानि बागै जों म साइतोबै दङ अमना कारि बन्दर काय बुतै खायो आजिमा नर वान सुबि जों वाक निबो कायसा फान र खाइरिबो बुतै खाइमान आजिरिमान अबो जों साइतोबो आं नरकनो कायसा सानानि मुसुंबो आं खयनि आं पुरा आमचायो थांका ब खरकसा राजनीति खाइतोमोन आईपीएफटी बिन बुसलाका टेबलेट चाव सापुं टेबलेट चाइ गुरि को बाइक कावै आनो बसाका सार नङानि नगो फिसा फाइदि नों किसानि फाम नाय थांफैदों ठीक आसे नाया नोंनो आं थाङै नायखा बिनि $14 लाख लुन नाखा कायसा नक पेंखा वाक न कतर मा खायै बिनि वाक गोबां मा दङो बिनि वाक बुनि वाक जत्तन रोखोमै थैयो ताकलाय बिनि मासाफानो थैया आं थाङै नायथाय बिनि वाक अन्तत 50-60 टा वाक दङो कायसा वाक 300 केजि रकमो बिनि वाक आनो फुलका सार म 300 केजि नाय 250 केजि नाय 200 केजि नाय अमथि खायै $14 लाख रां ग्रामीण बैंक निनो सुबायसा ताबो न कायसा दोताला डुप्लेक्स तंखा गाड़ी कैसे प्राय निनी कम पक्षले बिनी 20 लाख ने ऊपर गाड़ी कैसे दाम नहीं पैसा तब दूसरा टेबलेट चमने चलिया
তাবো বনে সংসার এমন খাই নাইথকা নক বাড়ি বিট এত খাই তো খাইয়া বসাও স্যার আমি অনেক কষ্ট মা খাইয়া বিনি ওয়াক আ যে অফিসিবা হাবি মানায়া তানি মানায়া একে বসাও অনেক বরং সাগর রূপুঙ্গ স্যার বাইরে সঙ্গ আবনে বাগে আং হাবি আনব খাতার তনেন বক্ষণ হকা রে খুব সাবই খেরি নাইন সানাই সেই লেবার কুমার জমাতিয়া বিন ট্রাইবেল ওয়েলফেয়ার ni rang hoksa tini bo edison ক্ষমতা ফাইমানি ইয়াগুলো মাইনাখো তিনি গোবাং বরক জিবিও কলাইজাক ও জিরাইনা হসপিটাল কলাইজাক আরো দরখাস্ত প্লাঙ্গে থাঙ্গো চিং তো কক বরক বাইনো দরখাস্ত সিনানি চালু খাইরিকা যত্ন কক বরক বাই তাবো সৈতলাং লাयो সারানি বিহে হসপিটাল কলাইজাক থৈ গরৈ কেবো বাইমাইয়া বিহে অসুস্থ সিরিয়াস সার চনো রাং দিনে চিনি রাং গরৈ जों রিনানি মুসুঙ্গ 5000 10000 কিন্তু সম্পূর্ণ 1000 রিমার রাং করেছে নিথানি খাইयो आबोनि बागै एके आबोनि बागैनो बुसकांगो जों थानचाकाय चबा मा खालायनाय जुदि जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड मा काकाय जों ओ स्टेट गभर्नमेन्ट नि थानि जों टाइम कय तंना नांले याफाति हाला नांलिया चिं स्वयं सम्पूर्ण नाय बाजेट चिनि कतरं नाय चिनि ओ थानचानि मारिनि चबानि बिसिंतिन आबो इउनियन माने केंद्रीय सरकार जोंनो इउनियन टेरिटरी काउन्सिल इनानि बागै केंद्र शासित राज्य ओ दिल्ली गभर्नमेंट हाय ओ निनि गोवा हाय ओ निनि लादाख हाय जम्मू काश्मीर नि जोंनो रिनानि बागै बर चाइतो गयतंगो किन्तु ना जों साका भारतनि संविधाननि आर्टिकल 2 एवं 3 न तयै जोंनो हास्ते खागै रिसिदि जों बयबायता थकक जागले बुनि दफाबायता थकक जागलिया जों सिनि स्वयं सम्पूर्ण नांगौ आबुनि बागै नंगौ खायो फाइनाय नभेम्बर तालो जों दिल्लीआव कायसे डेमोन्स्ट्रेशन चिनि काउन्सिल ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि बिग पास खाइरो हका ताबो जों दिल्लीआव थाङै सेरखमनाय सेन्ट्रेल गभर्नमेन्ट सानाय ताङै जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड नां आबोनो जों सेन्ट्रेल गभर्नमेन्ट चिरखमनि बिसिंतै चिरखबै जों सानै खुनुनाय गाबोनि बागै अ आमसाइनि अ क्वेश्चन आमसाइनि चिनि बुरिर सिक्लार যারা থানা মুসুনাই নরব থাঙি মাননাই নরব থানাनि रां नरब टंगैनानि चानानि बेबाक न जोंनो एरेन्ज खायनाय चिनबु बागरा साका एकाय सुतुरां आबोनि बागै नरब तिया रुंगै तंदि एकाय थिनांगो जाहाते एकाय अ आमसाइनि बररब अरब गोबां ताबो एमए पास र गोबां डिप्लोमा ना हाजार र तंगो बुरि बतंगो चला बतंगो एकाय अमरनो न नरब लादि चिनि गोबां रां खायमान लगे लगेनो जों रिक्रुट बखायना स्टेट गभर्नमेन्टनि जे समस्त डेपुटेशन फाइट माने जों अमनो किपिलि रहनाय चिनि उन एमप्लय जों आबो खालायनायनि बागै जों साइट गयतंगो आबोनि बागैनो नरनि फान नांगौ नरन सुबासु नांगौ आबोनि बागैनो जों थानचा उननि नांगौ काय तापुरो बुकुरो तिनि ब्लाइथेन तंफगमानि चिनि साब जुनारनि चेयारमेन बरम गोनां कृपेश देबबर्मा बो फाइसबै काताय चिन अर्थे बरम गोनां चिनि साबजेडिउ बो फाइसन कृपेश देबबर्मा बो फाइसबै काताय चिन अर्थे बरम गोनां चिनि साबजेडिउ बो फाइसबै का प्रदीप बाबू बो एका म ब्लाइथेन तंफका तिनि गाय नरक जे माननानै अबसबै न ताकलाय खा बेथाबै तंदि जों नरनो पगरिखा जों खालि चिनि निजेस्व बाजेट खायमा काकाय जों तो बुनि गोसां बाजेट छे जों बाजेट खायफ्रो नरमनि बागै खतन किसा गोबां खायरिनानि बागैनो खालि जों चाइतबनाय गासै साविनो आहायनो आहाय नरनो ब्लाय थाखाय पाइप्लाया थाका हमयाफोरै आनिखौ अरनो मुथाका जतननो खुलुमका खैरिनाय सानाय সেই লেবার কুমার জমাতিয়া बिन ट्राइबल वेलफेयर नि रां हक्सा तिनि बो एडिसन क्षमता फाइमानि यागुलो माइनाखौ तिनि गोबां बरक जिबिओ कलाइजाक ओ जिराइना हस्पिटाल कलाइजाक आरो दरखास्त प्लांगे थांगो चिं तो কক बरक बायनो दरखास्त सिनानि चालु खाइरिका जत्तन কক बरक बाय ताबो सैतलां लायो सारानि बिहे हस्पिटाल कलाइजाक थै गरै केबो बाइमाया बिहे असुस्थ सिरियास सार चनो रां दिने चिनि रां गरै जों रिनानि मुसुंगो 5000 10000 কিন্তু সম্পূর্ণ 1000 রিমার রাং করেছে নিথানি খাইयो आबोनि बागै एके आबोनि बागैनो बुसकांगो जों थानचाकाय चबा मा खालायनाय जुदि जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड मा काकाय जों ओ स्टेट गभर्नमेन्ट नि थानि जों टाइम कय तंना नांले याफाति हाला नांलिया चिं स्वयं सम्पूर्ण नाय बाजेट चिनि कतरं नाय चिनि ओ थानचानि मारिनि चबानि बिसिंतिन ताबो इउनियन माने केंद्रीय सरकार जोंनो इउनियन टेरिटरी काउन्सिल इनानि बागै केंद्र शासित राज्य ओ दिल्ली गभर्नमेंट हाय ओ निनि गोवा हाय ओ निनि लादाख हाय जम्मू काश्मीर नि जोंनो रिनानि बागै बर चाइतो गयतंगो किन्तु ना
जों साका भारतनि संविधाननि आर्टिकेल 2 एवं 3 न तुयै जोंना हास्ते खागै रिसिदि जों बयबायता थकक जागले बुनि दफ बायता थकक जागलिया जों सिनि स्वयं सम्पूर्ण नांगौ आबुनि बागै नं बखायो फाइनाय नभेम्बर तालो जों दिल्लीआव कायसे डेमोन्स्ट्रेशन चिनि काउन्सिल ग्रेटर त्रिपुरालेण्डनि बिल पास खाइ रहका ताबो जों दिल्लीआव थाङै सेरा खमनाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआव सानाय ताङै जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड नां आबोनो जों सेन्ट्रेल गभर्नमेन्टनो चिरखंमानि बिसिंतै चिरखबै जों सानै खुनुनाय गाबोनि बागै अ आमसाइनि अ क्वेश्चन आमसाइनि चिनि बुरिर सिक्लार जारा थाना मोसुनाय नरबो थाङै माननाय नरब थांनानै रां नरब टंगैनानि चानानि बेबाकनो जोंनो एरेन्ज खायनाय चिनबो बागेरा साका एकाय सुतुरां आबोनि बागै नरब तियारुङै तंदि एकाय थिनांगो जाहाते काय अ आमसाइनि बररबो अरबो गोबां ताबो एमए पास र गोबां डिप्लोमा ना हाजार रकबो बुरि बतंगो चला बतंगो एकाय अमरनो न नरब लादि चिनि गोबां रां खायमान लगे लगे जों रिक्रुट बखायना स्टेट गभर्नमेन्टनि जे समस्त डेपुटेशन फाइट माने जों अमनो टिपिनि रहनाय चिनि उन एमप्लय जों आबो खालायनायनि बागै जों साइट गैतंगो आबोनि बागैनो नरनि फान नांगौ नरन सुबासु नांगौ आबोनि बागैनो जों थांचा उननि नांगौ काय तापुरो बुकुरो तिनि ब्लाइथेन तंफगमानि चिनि साब जुनारनि चेयारमेन बरम गोनां कृपेश देबबर्मा बो फाइसबै गाताय चिनि अर्थे बरम गोनां चिनि साब जेडिअ बो फाइस